हेल' लोगोफोर, ओमफ्राय नै जोङो दायो न'आव थांनो थाखाय रेडि लोगोफोर। भिडिअ'आथ' मैयानि ससेखासोमोन नालाय आं गोलावद्राय जानायखाय बेखौ आरो आलदा खालामनाय जादों आरोना लोगोफोर। दायो मैगं थाइगं बुथुमजोब्बाय नै लोगोफोर, दायो ओंखामबो जाखांबाय। जोङो दायो न'आव थांसै आरोना लोगोफोर। ओंखाम जाखांग्रोमोना देलायखाबायबो आरोना, देलायखांखाबायबो लोगोफोर। दायो थांनोसैल' आरोना, मैगं थाइगंआबो रेडि आरो खामानिबो दं आरोना आंना। कलेजावबो हाबलांगोन आरोना लोगोफोर, जोङो बासुगावआवबो हाबलांगोन, खामानि दं नालाय लोगोफोर। स' नोंथांमोना दायो आंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनोबा दिनैनि भिडिअ'खौबो नायलांगोन होननानै बयखौबो आसा खालामनाय थाबाय। नै मैथा गोजा, मैथा बांगाल, ओमफ्राय बेयो मा? माबा गंगार दुन्दिया दहाय गायनो गानाया आङो गंगार दुन्दिया खानाय, जोगोनार गोथां, थारुन, जिंखा, ओमफ्राय एम्फौबो दंबावो, एम्फौबो लागोन आरोना। ओमफ्राय थालिर मैखुना बोरो? नै बे थालिर मैखुनखौबो लांगोन, ओमफ्राय एम्फौबो दं आरोना। एम्फौआ माखासे आइमोननि, माखासे जोंनि राननानै लानोसै आरोना। नै बाबुआ मा बाबुआ? आयौ बाबु ना? लेबुबो मोनलायबाय जोंहा लेबु। बेखौ मोननैजों बेलेगाव सोदो ओमफ्राय। ओमफ्राय फैना सोहैजोब्बायसो दा। दे नांलायलायलालै दे। हासुबाय। दायो जोङो न'आव थांसै आरोना, ओंखारबाय नै लोगोफोर। जोङो न'आव साननैल' जाखादों आरोना, दायो थांसै लोगोफोर। नै देलायखांखाबाय, नायलांबाय थाथोलाय आरोना। आब'खौ लांफाबायो नामा? आब'आ फैखाया। लानांलालै फेनगाय। आबैखौ बायबाय होनदो। आबैयाव थांदो दे। देनां फैदो दे। बाय बाय। टाटा आनैया बाय बाय होनदो दे। बाय बाय। बाय बाय आनै। थारो नानि? औ। आयै। बाय बाय। थादा गासिबो। थांसै, सान्दुं गोसाथार। ओमफ्राय नै आं दायो गारियावसो गाखोनानै थानांबाय आरोना। माया लामा ससेयावनो उन्दुबोबाय आरोना। आंनि खामानिबाबो आं थांनो मोनला, बोरायानो थांबाय आरोना। बहाथो जाबावनो, फिसा लालायनानैलाय लोगोफोर जा जारलाखा आरोना नै। ओमफ्राय फासबायानो हारसिं थांबाय आरोना। आं आरो मामिया उन्दुबाय नालाय मोरै थांनो होननानै थाङासै दायो नै। ओमफ्राय कलेजखौबो खेबहरनो हानाय नंला, गारिखौ उल्थासो दोनबाय आरोना लोगोफोर। नै नाहरदो ससेखौनो। गिरा बिथिं थाबाय आरोना, ओमफ्राय गारिखौ बिथिं लाखिदों नालाय। अखा हासिगोन लोगोफोरनि, अखा दोमैबाय। थाब थांसै, बारहुंखा फैजानो गिबावबायसो आङो। ओमफ्राय लोगोफोर बासुगाव कलेजाव खामानिया जायासै नालाय दायो जोंखौ क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थिनहरबाय आरोना। जों दायो बावनो थांगासिनो। दायो नै जोङो थांग्रोसै आरोना। दायो नै सामफा मोनफैबाय लोगोफोर। ओमफ्राय बाजैया जोंना सालाखाथिनिया आंनि स्टेटासखौ नुदोंमोन ना, सोंहरदोंमोन मानो हाबलांदिया होनदों आरोना। ओमफ्राय हाबबोनाय जायासै आरोना। बाजैमोननाव जोंहा आइनि न' दंमोन आरोना सालाखाथियाव। नै दा बे गामिया सालाखाथियानो आरोना। ओमफ्राय हाबबोनाय जायासै, बुहुद टाइमनि आंखालमोन नालाय। जोङो बासुगाव कलेजावनो 2टा जाखादों आरोना। ओमफ्राय क'क्राझारावबो फैनांगौ नालाय डाइरेक्ट बे लामाजों फैबायल'। ओमफ्राय आइमोननि न'आव हाबबोनाय जायासै आरोना, बाजैमोननाव। ओमफ्राय जोङो डाइरेक्ट क'क्राझार फैबाय आरोना। ओमफ्राय नै न'आवबो थांफिननांगौ नालाय, हजों बाक्सायावबो टाइमनि आंखालथार, बेखायनो हाबनाय जायासै आरोना। बाजैया मानो हाबलाङासै होनहरलायदोंमोन आरोना। जों हाबबोनाय जायासै आरोना, टाइमानो मिलायासै आरोना लोगोफोर। हाबबोनोनो बासुगावआवनो एसे लेट जाबाय आरो नै क'क्राझाराव डाइरेक्ट फैनांबाय आरोना। जों दायो थांग्रोबाय थानोसै लोगोफोर, नायलांबाय थादो आरोना। मा साल बागान ना? ओइ दं ओमफ्राय एम्फौ फिसिग्राया। साल नङा, एम्फौ फिसिग्रा होनदों, एम्फौ फिसिग्रा। ओइ बिफांखौ
जोंनि बास स्टेन्डआ बावनो थायो सानथिफुर थांनाय बास स्टेन्डआव ओमफ्राय जों दायो मोनफैबाय आरोना लोगोफोरनि गेटखौसो भिडिअ लानो मोनासै जा मोजां खामोन आरोना गेटआ ओमफ्राय हास्लाबाखै आंहा गेन्द्राया ब्लिं सोनानै होदों आरोना गारिखौनो नै दायो मोनफैबाय जों खामानिखौ मावनानै लाग्रोनोसै आरोना लोगोफोर आं भिडिअ लाथ'नो हानाय नंला आरोना फोरोंगौ ना न'आव थानो बेयावनो गारियावनो थागोन दसे लानानै थांबावगोन आरो आं Bola. गालांसिगोन न'आव लांना नोंखौ बाबा नों थादो दे बाबा थादो दे नोंनियाव थागोन ना थाया बाय बाय थागोन ना थाया बाबा दा बाबा दा बाबा दा बाबा दा बाबा दा जों दायो खामानिखौ मावनानै फैबाय आरोना आरो बेबायदि लेट जाबाय 4टा जाखाबाय कलेजावनो लोगोफोर ओमफ्राय नै जों दायो कारिगाव मोनफैबाय आरोना कारिगाव ओरैबायदि मोजां साजायनानै दोनदों नायदो लोगोफोर नै मोजां नुखादोंलै दिनै नुफैमारबायलै फैनो लुगैनाया बेखौ नायनो साननाया उनाव थांबाय कारिगाव मोनफैबाय कारिगाव नै नानि कारिगाव थाबोबाय थांसै एबाराव जोंहा बाक्सा थ्रु बरमा दायो बरमा मोनफैबाय लोगोफोरनि ओमफ्राय जोंखौ नेनानै दंमोन आरोना मामिखौ टिउसनाव दोनबोदोंमोन नामानो ओमफ्राय नैबे लामा ससेयाव नेबाय थादोंमोन दायो आइयाबो गाखोबाय आरोना बारसिनबाय नैबे बारबावाखैसो मा जागोन ना जिरायनो मालाय खस्थ'मोन बिबारा मोजां जादों बिबारा ओइ माबैनो आबैनो ओइ नोंनाव मोनबायानो एम्फौ मोनामबाय नै मोजां मोजांथार गिदिर गिदिरनो थैबाय थाम्फै सेरफिनदो बेखौ मोनामलायबाय नैबाव आरो थास' फिसाबाव नै थास' फिसा खुमब्रा थालिर मैखुन जोगोनार बेबो फिसा फिसा दं मैगङा लोगोफोर मेंबायबो दोखोनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै फैनानै आं आरो ओंखाम संबाय बोराया जिंखा लाबोनायखौनो बाथोन एवबाय संबाय जाफैबाय लोगोफोर न'आव फुङावनो जानानै फैदोंमोन ना उखैबाय ओमफ्राय संनानै जाफैबाय आरोना ओमफ्राय बेखायनो भिडिअ लानो मोनासै मेंनायजों मानायजों लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय दायो बाक्सायाव सफैफिनलायबाय आरोना लोगोफोर